How to recover forgot unique ID to लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां भिडिअ लाना फैदों हेल्पफुल भिडिअ तो नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम तो नोंथांमोनाहाय जुदि मिस्टेक मावदोंब्ला फिलआप खालामनाय टाइमावहाय नोंथाङा जुदि मिस्टेक मावदोंब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनाया जोबोर गोनां आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिस्टेक मावा आरो लोगोसे नोंथांमोना डिटेल्सखौ नायनोबा फुल डिटेल्स भिडिअ नायनोबा नोंथांमोनाहाय नायनो हागोन आङो सिगांनि भिडिअ बानायखाबाय नोंथांमोना डिसक्रिपशनाव थांनानै फुल डिटेल्सखौ नायनो हागोन स्टेप बाय स्टेप गासैखौबो नोंथांमोना बुजिनानै फिलआप खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना हाखु दाखु खालामा आरो बिनि लास्ट डेट गैया लोगोफोर बिनि लास्ट डेट मेनसन खालामाखै तो बोथोरा प्रेजेन्ट सिटुएसना भेरि बेड तो नोंथांमोना मिथिखागौ बिनि थाखायनो लास्ट डेटखौ मेनसन खालामनाय जायाखै नोंथांमोना लासैनो बेखौहाय फिलआप खालामबाय थानो हागोन तो लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय आंनि बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव आसा खालामदों गासैबो मोजां दं होननानै तो लोगोफोर जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानैहाय सेलेक्ट अल होना लाबानो जाबाय तो लोगोफोर आङो स्पेसियेलि भिडिअखौ खालामदों नोंथांमोना जाय मिस्टेक मावदोंमोन आरो लोगोसे सानैसो स्टुडेन्टसफोराहाय रिक्वेस्ट खालामदोंमोन जे हाउ टु रिकभार इउनिक आइडि बेनि थाखाय भिडिअ खालाम होननानै तो लोगोफोर आं फाइनालि नोंथांमोननि थाखाय सलुसन लाना फैदों जुदि नोंथांमोना मिस्टेक मावबायब्ला नोंथांमोनाहाय जोबोर गोसो होना नायबानो जाबाय बे भिडिअखौ आरो लोगोसे हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिहैनानै रिकभार खालामनो हायो इउनिक आइडि पासवर्ड तो नोंथांमोना जाहाथे रिकभार खालामनो हायो दा बेखौ जों माबोरै खालामगोन आरो जों बेखौ बबेयाव थांनानै बेखौ जोङो खालामनांगोन आं नोंथांमोननि गेजेराव डिटेल्सखौ लाबोगासिनो दङ तो नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां नायलांबाय थाबानो जाबाय स्किप दा खालाम नङाबा नोंथांमोना आन्दायनो हागौ तो लोगोफोर जोङो जागायदिनि भिडिअखौ तो आं नोंथांमोननि गेजेराव दायो स्क्रिनशट देखायनो नागिरदों सानैसो स्टुडेन्टफोरनाहाय मिस्टेक जादों होननानै आंनाव रिक्वेस्ट खालामदों जे भिडिअ खालाम होननानै तो लोगोफोरा नोंथांमोननि गेजेराव लाबोनो नागिरदों तो नोंथांमोना नायबानो जाबाय तो नैबे स्टुडेन्टस बे जादों सुमखि सयकिया तो बिथाङाहाय माने मिस्टेक मावबाय तो बे जादों माने इउनिक आइडिखौ मोनाखै जाहैदों बे फाइनाल साबमिट खालामदोंमोन बियो नायस्लाबासै बिनि स्क्रिनाव श' जादोंमोन नाथाय बे नुवाखै होनना बुंदों तो लोगोफोर बेवहाय नुनो मोनदों सार आइ साबमिटेड अल द डिटेल्स टु जेनेरेट माइ इउनिक आइडि फर साबमिशन बाट आइ डोन्ट नो व्हाइ आइ डि नट गेट माइ इउनिक आइडि तो लोगोफोर बिथाङा खालामदोंमोन नाथाय बियो हाखु दाखु खालामदों जानो हागौ तो नोंथाङा डन्ट वारि तो नोंथांनि थाखाय सलुसन दङ वान सलुसन फर इउ नोंथाङा नायनो हागोन जेबो टेनसन लानाङा नोंथाङाहाय बेखौहाय इजिलि रिकभार खालामनो हागोन तो लोगोफोर नायबानो जाबाय नोंथांमोना हाउ टु रिकभार फरगट इउनिक आइडि तो आं नोंथांमोननि थाखाय भिडिअ खालामबाय आरो नेक्स्ट फैदों लोगोफोर नेक्स्टआवहाय सासे फंबायाबो मिस्टेक जादों होनना बुंदों तो नोंथांमोननि थाखाय आङो बुंना होनि बेयाव तो नोंथांमोना नायबानो जाबाय तो नैबे जाबाय मैखोम बसुमतारी तो बिथाङाबो मिस्टेक जादों होनदोंमोन तो नोंथाङा फंबाया नायना लाफिननो हासिगोन बेवहाय माबोरै रिकभार खालामनो हायो इडिट खालामनो हायो तो नोंथांमोना जिखुनु जाया प्रब्लेम जादोंबा इडिट खालामनो हागोन नोंथांमोनाहाय अफिसियेल पेजाव थांनांगोन बेनो जाहैबाय डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसननि मोनसे पेज दङ रिकभार पेज नोंथांमोना बेवहाय थांनानै गासैखौबो मेल खालामनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना डिटेल्सखौ हरनांगोन दा बेवहाय जों मा डिटेल्सखौ हरनांगोन आं नोंथांमोननि गेजेराव लाबोगासिनो दङ तो नोंथांमोना भिडिअखौ गोसो होना नायलांबाय थाबानो जाबाय दा जों थांनांगोन लोगोफोर बेवहाय पेजाव थांनांगोन जोङो डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसननि पेजाव थांनांगोन नोंथांमोना नुनो मोनदों बिनि लिंकआहाय नैबाव नुदों तो नोंथांमोना लिंकखौहाय नुनो मोनदों आं लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव होना होबाय नोंथांमोना नायनो हागोन तो बे जाबाय dhonlineadmission.mtron.in तो नोंथांमोना बेयाव थांनानै रिकभार खालामनो हागोन तो नोंथांमोना गिबियाव नायना लानांगोन बेवहाय नुदों कन्टेक्ट तो नोंथांमोना बे कन्टेक्ट खालामनांगोन बेवहाय एनि इनकुवारिज तो नोंथांमोना बेवहाय कन्टेक्ट खालामनांगोन जुदि एनि प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना बिसोरजों गावसोरजों अफिसियेलि कन्टेक्ट खालामनांगोन तो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनो नोंथांमोनाहाय कन्टेक्ट खालामनांगोन नोंथांमोना माने बेखौ नायनानै गासैखौबो बुजिना लानाया गोनां तो जोङो गिबियाव नायग्रोदिनि लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों लकेसन तो लकेसना जादों लोगोफोर लकेसना DHC काहिलिपारा गुवाहाटी आसाम तो बियो हेड अफिस तो नोंथांमोनाहाय मिथिखागौ डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसन हेड अफिस बियो तो नोंथांमोना इमेल एड्रेस नुदों बेवहाय इमेल एड्रेसा जाहैबाय बियो नोंथांमोना बेवहायनो रिकभार खालामनो हागोन बे इमेलाव बेवहाय नोंथांमोना हाउ टु रिकभार इउर इउनिक आइडियाव थाङोब्ला नोंथांमोना बेखौ लांनांगोन प्लिज राइट इउर नेम फार्स्टआवनो नोंथांमोना नेमखौ लिरनांगोन सेकेन्डआवहाय डेट अफ बार्थ लिरनांगोन लोगोफोर थार्डआवहाय मबाइल नाम्बार नोंथाङा फिलआप खालामनाय समावहाय जितु माने फन नाम्बारखौ होदोंमोन नोंथाङा बेखौ होनांगोन फन नाम्बारखौ अब्लानो नोंथांमोनाव मेल बेक फैफिनगोन तो नोंथांमोना इजिलि खालामनो हागोन आरो वान अपसन दंबावो नोंथांमोनाहाय जुदि मेल खालामाबा नोंथांमोना डाइरेक्ट कल खालामनानै सोंहरनो हागोन रायलायहरनो हागोन तो बे जाबाय नाम्बारानो बेवहाय नुदों नोंथांमोना अफिसियेलि नाम्बार बियो नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना बेवहाय कल खालामनानैहाय सोंहरनो हागोन जे आंनिया मिस्टेक जाबाय होननानै नोंथांमोनाहाय बुंहरनो हागोन एबा नोंथांमोना डिटेल्सखौ हरनो हागोन तो जोङो बेस्ट सलुसना जाहैबाय मेल खालामनांगोन नोंथांमोना मेल खालामबा लोगो लोगो बेक फैयो रिप्लाइ फैयो तो नोंथांमोनाहाय नायनो हागोन तो नोंथांमोना इमेलाव थांनानै बेहाय एड्रेसखौ लिरनानै नोंथांमोना डिटेल्सखौ लिरना हरनांगोन फार्स्टआवनो नोंथांमोनाहाय नोंथांनि नामखौ हरनांगोन आरो सेकेन्डआवहाय डेट अफ बार्थ हरनांगोन नोंथांमोना आरो लास्टआवहाय नोंथांमोननि फन नाम्बार जितु नोंथांमोना फन नाम्बारखौ होदोंमोन साबमिट खालामनायाव तो लोगोफोर जोबोर इजि तो नोंथांमोना टेनसन जानाङा डन्ट वारि नोंथांमोननि थाखाय आङो जोबोर मोजां भिडिअ खालामबाय तो नोंथांमोनाहाय खालामनो हासिगोन दा पेजखौहाय जों बहा मोनगोन
लोगोफोर थ' नोंथांमोननि गेजेराव आं देखायबावनि थ' नोंथांमोना जाहाथे गोनो गोथो जाया थ' नोंथांमोना फार्स्टआवनो थांनांगोन नङा होमबा एक्न'लेजमेन्ट बे एक्सट्रा भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय बानायदों थ' बे जाहैबाय लोगोफोर नैबे जाहैबाय लोगोफोर फार्स्टआव नोंथांमोना डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसननि पेजाव थांबाय बिनि उनावहाय गाहायाव दं लोगोफोर नोंथांमोना गाहायाव फैनानै फैनानै लास्टआवहाय नोंथांमोनाहाय थांनांगोन थ' नोंथांमोनाहाय थांबानो गासैखौबो डिटेल्सखौ मोनगोन थ' लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि कन्टेक्ट नैबाय लास्टआवहाय स्क्रल डाउन खालामनानै सबसे लास्टआव नोंथांमोना कन्टेक्टआव थांदो कन्टेक्टआव थांनानै नोंथांमोना बेवहाय लिरनो हाखादों डिटेल्स थ' नोंथांमोना रोखा रोखा नुनो मोनदों एनि हेल्प दं नोंथांमोना नांगौबा बे कन्टेक्ट खालामनांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोनाहाय लकेसनखौ नुदों लकेसना जाबाय DSE काहिलिपारा गुवाहाटी आसाम थ' नोंथांमोना बेवहायनो डिटेल्सखौ लानो हागोन इमेल खालामनांगोन नोंथांमोना इमेलावहाय नोंथांमोननि नाम डेट अफ बार्थ आरो लोगोसे फन नाम्बारखौ नोंथांमोना होनांगोन अब्लानो नोंथांमोना मोनफिननायनि फुरा चान्स दङ 100% नोंथांमोना चान्स दङ मानो होनोब्ला नोंथांमोननि थाखाय बि हेल्पलाइनखा थ' नोंथांमोना टेनसन लानाङा नोंथांमोना इजिनो रिकभार खालामनो हागोन खोथाया जाहैबाय नोंथांमोना मेल खालामना हरनांगोन नैबेवहाय बे जादों dheonline.admission@mtron.in थ' नोंथांमोना बेवहाय मेल खालामनांगोन मेल खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना गासैखौबो बेक मोनफिनजोबगोन रिकभार थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंमोनबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय